Eimaत्र kon accident. Ini শেষ পুরা थांनाय सालाव सिदाय महनपुराव खरकसा चिनि तिप्रासा ट्राक गारि चागातला कलाई थैमानि नरक जत सायमानजक एबा बाक्सा सायमे एबा तंना ताबुक अ तिप्रासा बाहागे थैके आबोनो साना थांके बिनि दलनि नको बर्थडे एबा आसेमा साल पालायना थांगे ओल फिरकपुरो सिदाय महनपुर सकपाके अ चला ट्राक गारि चागातला कलाई थैक्या बेलान किरिमा सिसाके चागातला हुप्रिया जाका फादिनके जों तिनि नरनो आबो काहंगे सायखना रुवानो अ तिप्रासा चला ब जगत थांगे ट्राक गारि तला कलाई थैक्या थैना सिगां बिनि नको कलके ताम कक साहरका अ थैमानि ओकलगो मेन रिजन तामो आरो चाया साबुनि तामो चाया तंग आबनो काहंगे सायखना रुवानो आबगे ए सिक्रेट लाइब्रेरी चैनल पाथे जरा काहमे नाइति बुजि माने तांगे हिनकाय अ भिडियो जगा जतो अकरा चाकरा चेरायरनि बगे वान सुमु सरमु तंगो सो भिडियो ना पाथे जरा नादि फुल एक्सप्लेन भिडियो सायमान्दि सिगां सिनि मुं सानाय बात एक्सिडेंट अंगै थैने चलानि मुं सियारि देबरमा कामि इंका मान्दाय हस्पिटल फादि ताबुक पुलियानि सिमि सायमान लायनो पुलिया सिगां सियारि नको काहाम करं तंगै तमनि आपुरु बिनि दल कलके साका आनि आसेमा साल एबा बादेव नोंजेस केपना फादि आपुरु सियारि साका लामा हाकसाल आं फालिया सेलार तंका ओलो माला सिनाय सियारिनि आति कौनो खनाय बिनि दल साका फादि कुनुया आंले ननो सेनासिं तंगो आरो जतो दल फानाय आबगे नों लगी तंगो तेबो सानाय दल रबै बार बार साजामैया गलो हेनगाय सियारि नगो बिनि आमानो कुबै कक साका आमा आं दलनि बादे थांगोना कामालगाट बोखागो थांना सेलार तमनि आनि दल रक रिंलासुगा आबगे थांगेना फायनाय बोसलानि ककनो खने बुमा साका बाबुलुं आसक लामा हाकसाल तांगै थाना मुसुंजाक दं आको काहांगे लामा नाय बा चालुक थांदि ते नगो दातेनो फादि बाबुलुं बुमा बिनि बोसला सियारिनो कक्ति कतिबे से रहरगा आबगे सियारि थांनाय साल एकटारगो एबा फर्स्ट फेब्रुवारि वो बिनि दलनि नगो बार्थडे विश खाना थांगा कामालगाट बोखागो आरो सौकै बरक दल बाक्सा जतनो मालाय एकदम काहाम करंके बर्थडे सेलिब्रेट खाके एन्जॉय खाके ते सानजा हरबंका आ जराके सियारि बिनि आमानो कलके साका आमा आं तिनि फाइमान गलाका तिनि दलनि नगोनो थुवै खाना फुंगो फासिनाय बोसलानि आति कौनो खनाय बुमा साका आको बाबुलुं खाना फुंगो दातिनो नगो फादि आसुकता लेरति दो बाबुलुं आबो हाकिनो थांनाय 1 तारिख एबा 1 फेब्रुवारि सालमारि बुमा बोसा काहाम करन कक्सा जराला क्या आबुनि नेक्स्ट डे 2 तारिख एबा 2 फेब्रुवारि सालमारि हिनकाय नकनि बुमा थुमा बासाखने बिनि बोसाना कल खाकिया बाबुलो नों ब जगा नगदा फाकिया नगो फासिदि बिनि आमानि ककनो खने सियारि साका इ आमा आं ताबुनो फान्याना दंगो दल हिनगो मेगी संजाक मेगी चावि फासिनाय आमा सियारि ते बिनि आमा लास्ट बाथाक आसु जरानो कक सालायमनि आबगे यां नगो अ आमा हिनजानाय बिनि बोसा सियारिनो नासिंगि तंमनि बा ताम सानाय आयं ताय खाकसा फाचिंगो सियारि बिनि दलनि आरो मेगी संजाक चाबाकिनो सियारि नगो लामरिका माने बरक जतो दल बाक्सा केनो नगो थांना बगे जानि जा बातकार हुई दल बाक्सा अंकर लाखिया आबो हाकेरे जतो दल बाक्सा नगो फिरगि तम जरा कामालगाट लाइट ड्रप हिनकाय सियारि एकदम बात स्पीड खाय गोबामा गारिनो ओभारटेक खाकिया ते जतो दल रनो स्पीड खाय लाय याकार काबुका सियारि अब बगे बिनि जतो दल लोक सियारिनि ओकलको तिरुक तिरुक बाचाल गई थांग तमनि ओलो सिदाय महनपुर सौगि केनो आ जरा दल लोक नुकाय सियारिनो ट्राक गारिनि चागातला कलाजक एबा एक्सिडेंट अंजाक आबोनो नुगै सियारिनि दल लोक एकदम बखा गलै वाना चिन्ता अंजाका ते लगे लगेनो सियारिनि बुमानो कलखे साहरका सियारि बाद एक्सिडेंट अंगै ट्राक गारि तला कलाजक एबा थैक्या हनै अकगनो खनाय नकनि बुमाते जतो फैमिली मेम्बर एकदम बखा कष्ट नांगै मकलमुते कोपलंके नकनि सिमि थांलायक्या आ एक्सिडेंट अंगमा जगा सिदाय महनपुर आरो सगयै सियारिनि फैमिली मेम्बर सियारिनो खसाव बिनि मांकथिनो नगतो बलाके सारिक सानजावो ते आबाकिनो जों जतो सायमान का हेनकाय 1 फेब्रुवारि सियारि बिनि दलनि बार्थडे थांगै 2 फेब्रुवारि नगो फिरमा जराके सिदाय महनपुर सपके काशा ट्राक गारि तला कलायै अ नायथक संजानो याकर गलांका रेस्ट एंड पीस नरक हेनगे थांनाय साल 2 तारिख सियारि बाकी थेके आबो जतो खनावि सायमान kana हनि जों वानसुको पाथ्यको कासे कक सिम सानाय बाद गारि चालफनो तरक सुलुके चालुगलादि आसक ओभार स्पीड तारिदि ओभारटेक टाखादि तांगै हिनगाय स्रापसा 1 सेकेन्ड बिसिंगनो चिने अ नाथक लांमा कमाय थांमानो आबगे प्लीज जतो अकरा चाकरा डलटे मोनाय नरक जे जागा थांगै जेसकपनो लेरि तंथु प्लीज केबो स्पीड खाय चालुदि सगैना लेर हनै बसले लेरनाय 20 मिनिट 30 मिनिट 1 आवर आसक लेरनाय आबो बाय कुन ओया तेबो नों निनि फेमिली मा बाबु ताकु बुखुबाय मालाय काहामगे तंगिमानो बाट स्पीड खाय चालुगे एक्सिडेंट ओंखायले 1 सेकेन्ड बायनो अ नाथक संजानो
या करे लामा सोई थामनो थैथांगे मा बाबू ताको बुकुबै बाकी तंगनाय अकंनो वानसुदि और वीडियो न नाइ जतनो बुजिमान खाना हनी चें खावो चंगो जदि वीडियो ने बखाते वानसुमु श्रमं मानके वीडियो न शेयर खाना तापुकदि ते निनी नोकनी दारा बाय मने एबा केवनी दलना फनो आबा के गाड़ी बाइटो स्पीड के तासालुदि हनी साकेनो सानाय हब्बाय हेनके ताबुनि बगै वीडियो आसुक जराना मालाय फिनि नरबाय नेक्स्ट वीडियो जगा आबगै ए सिक्रेट लाइब्रेरी चैनल करगिन तना ताबुदि ते नर जोंबाय डायरेक्ट सीधा के कांटेक्ट खाने मुसुं तंखा हनके डिस्क्रिप्शन चिनि फेसबुक ते इंस्टा ते लिंक रिजाक ते नर डिस्प्ले भानि नुकिमान खाना